नै जोंनिया दिनैहाय बे बेरायाव दुमनो फैदों नै फुंनिफ्रायनो खाथि सैबाय बाइकफ्रा नै ओरै बोरलाजेनबाय दुमजेनबाय सानजौफु जानायखाय ओंखाम जादलाबाय नै रेस्ट लानानै Ada nilai gelas mbak? Mau beli gelas salah? Gelas apa sih? Gerani berapa? Kenapa? Ini bisa dalam nian ya? Boleh malah sih akan boleh nasi kalau ini. Dulu nah, benar bisa kayaknya dong kayak mau beli dah. Dia langsung sih. Dia juga Lwgwpwr dia. अमा बेदरजों जादों दिनैहाय पास्टर थाग्रा न'आवहाय बेरा दुमनायनि नोंसोरबो थाखैसै जानायसै नायबो जाखाजोबबाय जोङो ज' जानायसै